जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुंख्लं जसेफ बसुमतारी गोसोखां जे जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। आं गिबियावनो साबायखर बावग्रोगोन जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनो जे बिथां जोहोलाव मुंख्लंनि मुङाव जे बे फुटबल ट्रफिखौ होनाय जादों। थारैनो दिनै बिथां मुंख्लंखौ जोंनि गेजेराव गोथाङै लाखिनाय आरो थाजोरै लाखिनो नागिरनायनि जि नाजानाय बे जोबोद बाख्नायथाव जादों। आरो बे हाबाफारियावहाय जोहोलाव मुंख्लं बिथां जसेफ बसुमतारीनि अनजालि बिसि बिथांखौ नुनानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला 1989 मायथाइयावनो बिथां जसेफ बसुमतारीया मुंख्लं जादोंमोन। दिनै बिथांनि बिसिया बुरै बैसोआव आगान होबाय। दा बिथांखौ नुनानै गोजोननाय मोन्दों, गोसोआव दुखुबो फैदों। जियानो जा बे जोलुर गेलेनायनि गेजेरजों बिथांखौ जोंनि गेजेराव थाजोर खालामनायजों लोगोसेनो बे टुर्नामेन्टनि गेजेरजों ओनसोलाव थानाय जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ गेलेनायनि जा थुलुंगा होनो नाजानाय बे थारैनो जोबोद बाख्नायथाव। आरो बेखिनियावनो बुंगोन जोंनि गेजेराव दायो गेलेनाय बा हारिमु बा गुबुन बायदिसिना जि रंजानायनि जायफोर हाबाफारिफोर दङ बेफोरखौ लासै लासै जों बावगारलांनो हमबाय। ओंखायनो जोंनि लाइमोनफोरखौ आथिखालाव जोङो गेलेनायखौ गारनानै गुबुन खामानियाव बेस्थ' जानायखौ जों नुनो मोन्दों, जायफोरखौ जों एन्टि ससियेल एक्टिभिटिस होननानै बुङो। जों गोसोआव दङ, जों जेला माने उन्दै सममोन बा 15-16-18 बोसोरनि जेला जोङो लाइमोन सेंग्रामोन अब्ला जोङो बेलासि समावहाय लोगोफोरजों गामिनि फिल्डआवहाय फुटबल गेलेदोंमोन। दिनै बेफोर कालचारा जोंनि गेजेराव गैलिया आरो ओंखायनो बिनि सोलाय जोङो बेफोरबायदि लाइमोनफोरखौ आथिखालाव जोङो मबाइल फनावहाय बेस्थ' थानाय नुदों। आरो नङाब्ला गुबुन एन्टि ससियेल एक्टिभिटिस बेफोरजोंसो लोब्बा जानानै थानाय नुनो मोन्दों। बिदिनो बाइक सालायथिंनाय, ओरैनो थालाबायनाय, मबाइलाव गाज्रि सावगारि नायनाय बेफोरावसो मुखुब जादों आरोखि। दा ओंखायनो जोंनि गेजेरावहाय नैबेफोरबायदि टुर्नामेन्टनि गेजेरजोंहाय जोंनि गेजेराव जाहाथे जोंनि बेबायदि गेलेनाय आयदाफोरखौ जोङो लाबोफिननो हायोब्ला निस्सय जोंनि दानि जिथु दावगाफुनाय लाइमोनफोर बिथांमोनखौ जों गेलेहोनायाव बेस्थ' खालामनो हायोब्ला बिथांमोनखौ बे गेलेनायजोंनो केरियार दाहोनायजों लोगोसे गावनि देहाखौबो मोजाङै लाखिनायाव थारैनो मदद जागोन। आङो बेखौनो खावलायगोन जे जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बे जोलुर बादायलायनायखौ बे ओनसोलाव खालामबाय थायो। हायोब्ला सोलाय जायगाखौ गुबुन ओनसोलाव लायोब्ला मोजांसिन जायो। आसा खालामगोन बिथांमोना उननि समाव बेखौ लालांबाय थागोन। आरो बे खेलानि गेजेरजों थांखिया नैबेबो थानांगोन जाहाथे ओनसोलाव जोङो साफा राफोद गेलेगिरिबो सोरजिलांनो हायो। थुलुंगा होनायनि गेजेरजों बे थांखियाबो थानांगोन होननानै आं बिथांमोनखौ खावलायगोन। শ্রদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্টৰ আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম চলি আছে। যিসকলে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ এতিয়ালৈকে সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছ ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামবোৰ সমাধান কৰি ল'ব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ সমাধান কৰিবলৈ অসুবিধা হৈছে তেনেহ'লে আপুনি কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত ৱাৰ্ড কমিছনাৰৰ কাৰ্যালয়লৈ গৈ প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মখন সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিত হৈ যোগাযোগ কৰিবও পাৰিব। আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰা হৈছে।